मोजां खेबथाबाबो सेन्देला बाय बाय बाबु बाय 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 हेल' खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय ओमफ्राय नायलांदोलाय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बिसोरो बाजाराव थांबाय बाबुखौथ' खनसे फिदिंनानै लाबोखानांगौ ओमफ्राय बाबुखौ लाबोखांनानै गाव थांसिगोन आरोना बाबुखौ दा ओरैनो फिदिंनाबो लाबोनो हागौ मेथाइ माबाफोर लाबोफायो ना मायो गावसोरनि गोसोसै गाबोन बिश्वकर्मा फुजा ना माबाबो बायदिसिना फुजानि प्रसाद तसादबो लाबोखागोन खोमा दा बेलासियावथ' बहा थांनाय जानो दाहाय लाबोखासिगोन खोमा लाबोखाजानायफोरखौ बे खाथियाव मोननायफोरखौ दा बायसिगोन बेलासियाव बे फिथाइ सामथाइफोरखौ लाना फैखासिगोन खोमा ओमफ्राय बुट इरिफोरखौथ' बेयाव दखानाव मोनखायोना खाथियाव ओमफ्राय दा लाना फैसिगोन ओमफ्राय आंहाबो दाहाय गाबोन फुजा नालाय ओमफ्राय बाथौ हाग्रा जाना दंमोन ना दाहाय साफा खालामजोबनोसै आङो नङाबा गाज्रि नुगोन ना फुजा होनायाव हाग्राया दिनै फुनो गाबोन फुनोयैनो माने जायाखैमोन ना ओमफ्राय आङो दाहाय जेरैखि जाबाबो फुथारनोसै आरोना बिदिनो मालाबा अखा हाबा बानानै थानोसै गिसि गिसियाव दांनो उसुबिदा मोनोना आरो मालाबा सान्दुं दुंखावबा फुगोन सानबा जाला बेबायदि जाबाय थादोंमोन खिन्थु दिनै फुथारनोसै आरोना दिनै सान्दुंबो दुंखादों ओमफ्राय मैया अखा हादोंमोन ओंखायनो बावलायदों आङो गिसि जानानै दंनाय बायदि मोनदों आङो ओमफ्राय थेवबाबो आं दाहाय आखाइयाव प्लास्टिक गाननानै फुगोन आरोना आगसिथिंथ' जाया जायोना ओमफ्राय आगदाथिंबो एसे नुवाबा जेबो मोना ओमफ्राय नुबा एसे मारैबा मोनोना साम' गानलेट बिराद दङ बिथिं जोंनिथिं ओरै बे बाक्साथिं गैया बिसिनियाव गैया बिसिनि गामियाव नुफेराखै आङो साम' गानलेट ओमफ्राय ओरैहाय बिराद दङ आरोना ओमफ्राय बै जोंनि न'आवबो जा दङ जोंनि आइमोननि न'आव आरोना ओमफ्राय बेयावबो बिराद दङ ओरैबायदि दङना गिदिर दङ आरो फिसा जाहांनायफोर बिराद दङ ओमफ्राय ओंखायनो बालायलाङो आरोना आगदाथिं ओंखाम जानाय मा जानाय ओरैनोबाबो एसेबाबो ओमफ्राय आङो आखाइयाव प्लास्टिक गाननानै फुगोन दाहाय ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्राय आङो दा सासे लोगोजों फन रायज्लायहरनोसै मिस्टार थानायाव रायज्लायजाया रायज्लायखोमा हरनि बाबुनि गेलेग्राया नै मोनसेबो मोजां नङा बायलाजोबनाय थेव बेखौनो बुथुमनानै प्लास्टिकआव दोनबाय थायो मालाय बेखौनो गेलेबाय थायो बिसना सादर सुदोंमोन अखा हाहां थाइफ्रिहांदोंसोमोन ओमफ्राय बोथोराबो सान्दुं गैया बारा दहाय आराम दुंदोंमोन बाबु ना गेलेग्राया बायजोब्बाय माथो आंनि मेसिननि नै माबायाबो बिनि गेलेग्रासो जाबाय मा जालाबायखो नै अखासो हाना होबाय आंहा दा बाथौनि हाग्रा फुनो होननाया सियालनि हाबा जाबाय खोमा सियालनि नै सान्दुंबो दङ एसे अखाबो हादों मामिया खेबखोमादों नों नुवाखैमोन मामिखौ दे खनबावनाय दे है बावबाय गाहा ससेखौ दसेनो बावलायबाय प्लास्टिक गानबाय नै आखाइयाव ओरैबायदि उसुबिदा
बाबुनि थाखायनो गथ'फोर थाबा जाया होननायानो जाबाय बाथि लागायनायनि टाइमाव बाथिखौथ' लागायथ'ला दा मोनाबाबो आं एसेबाबो खामानिया गाबोन खमायना थाथों होननानै फुथारबाय आरोना गाबोन फुजा होनायाव बिदि हाग्रा लेथ्रा फोहोनो बादों आरो ओंखायनो आङो फुथारनोसै थाब थाब माने न'बो सुखादोंमोन नालाय न'खौ सुनानै ओमफ्राय ओंखाम संग्रायाथ' मेन नालाय ओंखाम संग्रायावबो होयो नालाय ओंखायनो ओंखाम संग्राखौ गाबोन नांगौबा सुफिनबावनोसै खनसे ओमफ्राय रुमफोरखौ सुखाजोबनोसै होननानै सुदोंमोन आरो न' सिबबाय सुबाय ओमफ्राय बाबुआबो दिनै सानसे थायै थायै थानानै दासो उन्दुलांबाय नालाय बाबुखौ फुथुनायावबो टाइम थांबावबाय ओंखायनो आङो नै दा मोनायावनो फुबाय मोनाथ' जाद्रायाखै जानाया आं फुबाय थानोसै थब थब भिडिअ सिडिअ खालामबाय थाला बारा फुबाय थानोसै आं थब थब प्लास्टिक गाननाया मोजां जादोंथ' आं न'आवबो आवगोलफोर हजों बिदिनो फुखायोमोन नांगौबा आं बे हाग्राखौ बेयावनो जमायैनो दोनसिगोन आराम उन्दुबाय नै बाबुआ गावहा सानसे गेलेनानै ओमफ्राय आंहाबो बाथौनि हाग्राखौ फुखांनो हानानै स्र' मोनबाय आरोना खामानि मोनसे माबानाय मोनबाय ओमफ्राय दा ओरैनो दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय साहा लोंनोसै साहाखौथ' लोंखाथारो ओमफ्राय बाबुआथ' माला सिखारबावगोन मिथिला दा सिखारनोबो हागौ फोजानांगोन नङाबा बियो 9टा-10टासोआवहाय सिखारहैबाथाय उन्दुनाय नङा आरोना दाख्लैबो 1टासिम थादों बिदिनो ओंखायनो दा बेखौ फोजानांगोन ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय बिनि थाखाय बयनिसिमबो हेपि बिश्वकर्मा ओमफ्राय मोजाङै मोजां बयबो मोजाङै मोजां फुजाखौ होनो हाथोंसै मोजाङै मोजां थांथोंसै दिनफोरा मोजाङै मोजां जाना होथोंसै जाहाथे बयबो मोजाङै मोजां फुजा होनो हायो ओमफ्राय बिनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच आरोबाव खनसेबाव नुबाय ओमफ्राय बाय बाय